गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दानिया दिनैनि खौरांखौ जागायदिनि। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा मैया बाथौ थानसालि गोदानै लुफुंनांगौनि सायाव सावरायलायनायजों लोगोसे सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज फोसावगाब्रै बिजाबखौ बेखेवदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गुद्राम स्वर्गीयारिनि मासि सामलायनायाव गोजाम बाथौ थानसालिखौ गोदानै लुफिननांगौनि सायाव मोनसे मेहेरगोनां सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेलावनो सुजु आफादा दिहुननाय सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज फोसावगाब्रै बिजाबखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बिजाब बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशननि बारग' आफादगिरि सबिन स्वरगयारिया। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोराबो बे सावरायमेलाव बाहागो लायो। फोसावजानाय सिजौआरि बाथौ मोनथिना आरो आरज फोसावगाब्रै बिजाबखौ मोननो थाखाय 8402826843 आरो 9101895270 नम्बराव थोंजोङै सुलाद लानो हागोन होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननि बाखनायजाथाव हाबाफारि सानसेयावनो 2000 बिफां फुलि गायदों। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि बेन्दोंआव थानाय एनसि गाथियाव फरेस्ट भिलेजाव बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाना सोरखारि बिथोन बायदियै मिथिंगाखौ सोमखोर खालामनायनि थांखिजों सानसेयावनो 2000 बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला हाग्रा मावख'आरि प्रबद कुमार ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बिफां फुलि गायजेननाय हाबाफारिखौ मावफुङो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बिथांनि दैदेननायाव एनसि गाथिगाव फरेस्ट भिलेजनि रायजो राजाफोरखौ लानानै मिथिंगानि सायाव सांग्रांथि लाखिनाय आरो मानसि आरो मैदेरनि गेजेराव सम सम नांलायनाय जाथायफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाथाबारि हाग्रा मावख'नि आइसि रजनी दैमारी, मानास ससि खुंगुर, इक' टुरिजम ससाइटिनि आफादगिरि बिजय चौधुरी आरो बाक्सा डिभिजन हाग्रा रैखाथि बिफाननि निजोम बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। थांनाय 28 मे खालि हरनि 10 रिंगासो समाव सिनाय मोनै दुथांफोरा बिजेपिनि एमसिएलए राजिब ब्रह्मनि न'आव थांनानै उदखार खालामलांदोंमोन। एमसिएलए राजिब ब्रह्मआ बे जाथायखौ लानानै दायनिगिरिफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिदों लोगोसे इयुनाव बेबादि खामानिनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। जाथाय जानाय समाव राजिब ब्रह्मआ मानकासार खोला सालमारा बांलादेश सिमा ओनसोलाव नायगिदिंहैदोंमोन। न'आव गैयै समावनो साब्रै दुथांफोरा गारिजों फैनानै खोमसिनि सुबिदा लाना उदखार खालामलांदोंमोन। नाथाय गासै जाथायखौ सिसिटिभिनि गेजेरजों सेबखांनो हादोंमोन। सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि दाय मावखांनायनि उनाव दायनिगिरिफोरा गावसोर जेबो दाय गैयै फोरमान होनो थाखाय खौरांगिरि मेल लादोंमोन, जायनि गेजेरजों एमसिएलएनि दर जोग्रा दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो हायो। मख'नो गोनांदि दर जोनानै उदखार खालामग्राफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला एमसिएलए राजिब ब्रह्मआ गावसिनिफ्राय रां लानानै दं आरो दासिमबो हरफिनाखै। नाथाय एमसिएलए राजिब ब्रह्मआ बिसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ नंखाय होननानै फोरमायथिनायजों लोगोसे जुदि रां लानायनि फोरमान होनो हायोब्ला गाव गासैबो रांखौ हरफिननो थियारि होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो एमसिएलए राजिब ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला दर जोग्रा दायनिगिरिफ्रा मोनसे समाव बिपिएफ दोलोआव जयै खामानि मावबोनायफोरसोमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना आं बिजेपि दोलोआव हाबनायखौ सहायनो हायैयाव उदखार खालामफैदों होननानै फोरमायथिबावदों। बिसोरनि बेबायदि दुथां आखु बाहायनायखौ एमसिएलए राजिब ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ गोख्रों सोंखारिनायजों लोगोसे बेबायदि समाज बेरेखा दुथां खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायहरदों। जोंनि सरकारा बे 2.5 बोसोराव बोसोरसेयानो कर'नानि दावहायाव थांदों आरो 1.5 बोसोराव 6 दाना बिपिएफनि दाखोरफोरखौ सिबस्रांनायावनो सम थांदों। जोंनि आखायाव दासिम 1 बोसोरल' खामानि मावनो मोनदों। बैफोर बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि थामहिनबा रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। दासान्दि बिसिडिसि खोन्दोआव एमपि रोनगोरा नार्जारिया आगान हैनायखौ नुनो मोन्दों। मैया देबोरगाव ब्लकनि बेन्दोंआव थानाय बिसिडिसिफोराव बिसिडिसिनि मासिगिरि सोद्रोमाफोर आरो प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरि मावथिफोरजों सावरायलायनाय हाबाफारि थांखिजों दावबायहैदों।
BCDCनि मासिगिरि आरो सोद्रोमाफोर आरो प्राइमारिनि दैदेनगिरि मावथिफोरखौ लानानै ओनसोलाव माबायदि थासारिजों सोलिदों बैफोरखौ सावरायनाय जादों होननानै मिथिहोदों MP रोनगोरा नार्जारिया। जायखिजाया समावनो UPPL दोलोआ बिसायख'थियाव बाहागो लानो हानायनि केपासिटि दं होननानैबो बुंथिबावो MP रोनगोरा नार्जारिया। मैया एबा 30 मे खालि क'क्राझाराव बर' बिमा रावखौ मोजां मोननानै बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गासै सा3 गुबुन हारिनि फरायसाफोर फारियै सिखना बर' गोजौ फरायसालिनिफ्राय धर्मेश्वर दास 70.5 जौखोन्दो, बाक्सानि बाथौ आश्रम बोरिमा फरायसालिनिफ्राय बिजिथा सरनिया 66.60 जौखोन्दो आरो दावगाबारि BM गोजौ फरायसालिनिफ्राय रसना मगर 65.33 जौखोन्दो मोननो हानाय फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनायजों लोगोसे मान बावदों। सनितपुर जिल्लानि होस्रांनाय खामानि सोलिबाय थानायावनो मोनसे जाब्रबथाय जादों। जायगायावनो मरिगाव जिल्लानि मायां पुलिस थानानि SI दिजेन बरा मुंनि सासे पुलिसआ गरमजों हिट स्ट्रक जाना जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मुस्लिम सराव होस्रांनाय खामानिया जाबाय थानाय समावनो SDRF हान्जाया गाहाय केम्पआव लाबोबाय थायो आरो उनाव तेजपुरनि TMCH देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो अबथिरायै जिउ गोमायो होननानै मिथिनो मोनदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।